Hello guys, welcome back to my YouTube channel. To be जायगायाव आं आरोबाव फैफिननाय जालायबाय। बेवहाय गेम्स सोलिगासिनो दं गुवाहाटी इन्टारकान्ट्रि एथलेटिक्स स्टेडियामाव आसाम युथ अलिम्पिक्स 2022। स' आं गेम्स नायनो फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। तो गाइस निया बेवहाय आदामोना जिरायनानै दं बिसोरहाय राग्बी गेम गेलेनो फैदों बयस आरो गार्ल्स गुवाहाटीनि टीम तामुलपुरनि डिस्ट्रिक्ट जानानै गेलेनो फैदों बेवहाय ओमफ्राय बिसोरजों आं माबोरै सोमोन्दो दं माबोरै फैनाय जाखो होनोब्ला बिसोरजों जमा फुटबल प्रेक्टिस खालामो आङो नाथाय बिसोरो सिनियर प्लेयार आरोना ओमफ्राय बिसोरो मियानो फैना दंखायोमोन ओमफ्राय दिनै जोङो साबा फैबाय फुङाव बेबायदिनो फैनाय जालायबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ बानायाखैमोन नाथाय आङो भिडिअ सर्ट खालामनायखौनो भइस एड खालामना होनानैसो भिडिअखौ बानायनाय जादों आरोना दा प्रेक्टिस खालामनायखौनो नोंथांमोना नायदो। गाइस आं बेवहाय फुटबल ट्रायल होनो फैदोंमोन बारा गोबाव जायाखै भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना नायनो गोसोब्ला आंनि डिसक्रिपशनाव थांना नाय नङाब्ला आंनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन। स' आं नोंथांमोननो गोबां गेम देखायगोन सानदोंमोन बाट आं गेमखौ देखायनो हायासै बेवहाय गोबां रोखोमनि गेम सोलिगासिनो दं 22 जुलाइनिफ्राय 27 जुलाइसिम आसाम युथ अलिम्पिक 2022 गेमफोरा प्राय थांखांजोब्बाय आरोना गेमफोरा ओमफ्राय दा खारनाय मानाय सोलिगासिनो बाट आं देखायनो हायासै आरोना बेवहायनो बिजि जाना थाबाय राग्बी गेमावनो नायनानै। गाइस आंनि भिडिअ बानायनायफोरा मोजां जाबाङा अब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय लाइक कमेन्ट खालाम भिडिअखौ नायनानै स' नायलांबाय थादो जोबजासिम। He recorded a performance of 1.70 meters. I would request Sri Ashwini Kumar to kindly present the medal to the respected winner. So that it feels us with immense pleasure that it is the birthday of Pintu Motlako and he is receiving the. Now there will be a photo session. तो गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक कमेन्ट खालामना होदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङब्ला थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थैंक इउ फर वाचिं थ' बाय बाय।